जेबो जादु आरो ट्रिक्सनि खोथा गैया जादुआ बेनोल' प्रमद बर' जोंनि बिटिआरनि मुख्य प्रधान जेनोखि चिफ सीएम बिथाङा सरकार दानायनि उनावनो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय बा आइजोफोरनि थाखाय गोबां स्टुडेन्टफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय गोबां मोजां मोजां आसनि आरो खेतियकफोरनि थाखायबो बिथाङा प्लेनिं खालामनानै लागासिनो दङ आरो मावगासिनो दङ गतिके बे बिथांनि जेनोखि प्लेनिं खालामनानै मावनाय पलिसिफोर बा आदर्शफोर नीतिफोर बेखौ मोजां मोननानै दा जोंनि दोलोआव सानखि हर माने जयनिंखौ जागासिनो दङ। सार थांनाय समफोराव बिपिएफ दोलोनि जि सासन बे समाव रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोआव थानाय माखासे रायजो राजाफ्रा मोननांगौ सुबिदाफोरखौ मोनाखै होननानै अभिजित दैखांदों नाथाय नैबे समाव दानि इउपिपिएल सरकारा नोंथांमोना राव हारिमु धोरोम दोलो बासियालासे नोंथांमोना मोननांगौ अनसुंथाइफोरखौ राननानै होदों। नंगौ बेयो गमामायै जि सोंनाय बे सोंनायनि फिननाया ओरैबायदि जागोन थांनाय समाव बिथांमोना माने सरकार दानायनि उनाव बिथांमोना गावसोरनि सापर्टारनि अनगायै गुबुन सापर्टार नङिफोरनो माने बिथांमोना गावसोरनि सरकारनि जेनोखि सुजुग आरो सुबिदा बा माखासे बेनिफिटखौ बिथांमोना होआखैमोन गोबां माने मोननांगौनिफ्राय जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बन्सित जादोंमोन नाथायब्ला प्रमद बर' सारा दा रायजो माने जिखुनु सुबुं माहारिनोनो बयनोबो होनाय जादों आरो जिखुनु बेवहाय माइ गाब जुजाय जेबो खालामनाय जायाखै बयनोबो जिहेथु सरकार दानायनि उनाव सरकारनि सिङाव गासिबो रायजो राजायानो थायो नालाय गतिके बेवहाय खुनु माइ गाब जुजाय खालामनायनि खुनु खोथा गैया एक थारसे इउपिपिएल सापर्टारा जि सुजुग सुबिदा मोनदों गुबुन दोलोनि सापर्टारफ्राबो बे सुजुग आरो सुबिदाखौ मोनगासिनो दं आरो मोनलांबाय थागोन। दिनै 14 जन जोंना बिमा मात्रिफ्रा आइ मावफ्रा माने दिनैनि दिनाव इउपिपिएलखौ मोजां मोननानै गोसो खुसियैनो गावसोरनो हांख्रायहरनानै दिनै जयनिं जाबाय जोंनि इउपिपिएल दोलोआव। सार निसिमा समस्ति हिसाबै दा बिपिएफनि हालोदा माबायदि जानांगौ? निसिमायाव बिपिएफ दंना गैला बेखौथ' आं दा आन्दाजखौनो खालामनो हाला खारन जेरावखि थाङा माने इउपिपिएल सान्दियाबो इउपिपिएल जेरावखि दखान दखान लामा हाथाय बाजार जेरावबो इउपिपिएलनि सोदोबखौल' खोनानो मोनो रिंखांबाय थायो खिन्थु बिसोर दंना गैला ना अबा हाबनानै दं ना खारजोब्बाय बेखौ आं नुनायखौनो मोनाखै आरोखि दासान्दि। बेथ' एकदम मोजां इसोरा बियो इउपिपिएलनि थाखाय आरो जिहेथु इउपिपिएलआ आरो गोबाव सम रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनो मोनगोननि जे सुजुग आरो सुबिदा बेयो फैबाय थादों बेयो मोजां इसोरा आरोखि गाज्रि नङा। माबायदि भट थिखोहरनानै देरहाहोगोन बे निसिमा ओनसोलनिफ्राय? दासिमथ' बुंनो थाङोबा आइबिनि रिपर्ट बा सिआइडिनि रिपर्ट आरो गोबां बेबायदि मा दं सिङाव जेनोखि अबजारभारफोर बिथांमोननि रिपर्टखौ दा मोनथिनो मोन्दों जोङो जिखुनु टटेल जोंना बेवहाय बे 1 नं क'क्राझार लकसभायाव 14,70,000 माने भटार्स दंथ' बिनि गेजेराव जों आसा खालामदों 12 लाख बायदिया पल जागोन दा बिनि गेजेराव जों जुदि 75% जुदि मोनोब्ला बेसेबां अंक जाहैयो बेनो मथा मथि जोंनि मार्जिना बा बेबदाना 3 लाखनिफ्राय एसे गोजौआव थांगोन आरोखि बे रोखोमै जों देरहानो हागोन। আমাৰ একো দল নাছিল আমি খালি সেল্ফ হেল্প গ্ৰুপ আছিল যেতিয়া আমি চৰকাৰৰ পৰা যেটো কিছুমান সুবিধা আছিল সেই সুবিধাকেইটা পাইছোঁ কেইজন মানে ইয়াৰ কাৰণে ভাল লাগিছে চৰকাৰটো আগলৈ আশা কৰোঁ কিছু সুবিধা পোৱাৰ কাৰণে। আমি এনে ভাগ আছিল আৰু কোনোবা বিপিএফ আছিল কোনোবা ইউপিপিএল আছিল এনে একো নাই এতিয়া আৰু যেটো আশা আছে আৰু মই ইউপিপিএল চৰকাৰে যেটো সুবিধা দিছে সুবিধাকেইটা পাইছোঁ আৰু আগলৈ আশা কৰিছোঁ আৰু পাম বুলি সেইকাৰণে আৰু সকলোৱে আমি স্বেচ্ছাই। আপোনালোকৰ কাৰণে ইউপিপিএল চৰকাৰ কেনেকুৱা কাম কৰিছে বুলি ভাবো? এনেতো আমি আইমাতৃসকলৰ কাৰণে এতিয়া নতুন নতুন সুবিধাবিলাক আহি আছে আগতে আৰু ইমান গম পোৱা নাছিলোঁ এতিয়া আৰু নতুন নতুন সুবিধাবিলাক আহি আছে পাম আৰু সবজনে একেলগতে নাপায় না কিছুমানে আগতে পাইছে। আমাৰ নৱজ্যোতি সেল্ফ হেল্প গ্ৰুপ 14 জনে জইন হৈছে।
হয় एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफी इकनमिक्स जिअग्राफी एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by the थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन